हाय लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानो। दिनैनि टपिकआ नोंथांमोननो खोन्थानायसो मोनसे आंनि बे चेनेलनि दारै आं नोंथांमोननि गेजेराव दा आंनि चेनेलनि दारै आंनि माखासे बेरायनाय माखासे ब्लगिंबो लाबोनो सानदों एसे। आरो नोंथांमोना जा मा होनो सोरनिबा हिनजाव गोमानाय हौवा गोमानायखौथ' आं मा बुंबावनो, सोरनिबा बुजिनाया बेलेग सोरनिबा बुजिनाया बेलेग। जों ससियेल मिडियायाव नागारना होबाबो बहुद खिलिमिलिबो जायो आरो मोननाय समाव मोनोबो मोनफिनोबो आरो सोरबा मोनैया मोनखायाबो नागारबाबो। होमब्लाबो नोंथांमोननि गेजेराव जायफ्रा मदद नागिरो आंनि चेनेलनि दारै सोरबा मानसि गोमानाय माबा मोनसे जानायफोरखौ दे आंनि चेनेलनि दारै सोरबा थाबनो मोनजानो लुगैनाय, मिथिजानो लुगैनाय आरो गोमानाय जिरादखौ मोनफिननो हास्थायोब्ला आंनि चेनेलनि दारै आं नोंथांमोनखौ गासैबो मदद खालामगोन। आंनि वाट्सएप नाम्बार दङ डिसक्रिपसनाव, आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों माखासे ब्लगिंबो नुलांगोन चेनेलनि गेजेरजों। चेनेलबो ब्लगिं बिदिनो जायगा बेरायनायफोरखौ आं लाबोनो सानदों। दा नोंथांमोननिसिम बेनोसैमोन। बाय बाय।